सनाथि मायथाइ फोरबो जा जोंफोर खुंनो लादों दिनै जोंफोर लाइ खुन्था गायसनबाय आरो दिनैनिफ्राय बे सनाथि मायथाइ फोरबोनि थाखाय बानजाय आफादा गोबां गोसो गुदुंहै खामानिखौ मावबोबाय थादों आरो आरोबाव गोसो गुदुंहै मावबाय थागोन होननानै जोंफोर खावलायदों आरो बिथांमोनाबो गोसो दङ। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय जेसेबां बर' माहारि दङ सुबुं माहारि गासैनि थाखाय बे सनाथि मायथाइ फोरबो आरो जोंनि बे सनितपुर जिल्ला बर'फ्रा माबायदि जोंफोर अबस्थानिफ्राय फैनानै जोंफोर दिनै 50 बोसोराव आथिं होबाय 1970 मायथाइनि 13 डिसेम्बर खालि जागायजेनदोंमोन बे बर' थुनलाइ आफादखौ धेकियाजुलिनि बे दा थानाय बर' हस्टेल बे प्रांगनावनो आरो बेयावहा खुदिराम कसारिखौ आफादगिरि आरो गहपुरनि बिथां नेहाथारि बिथांखौ लानानै हुमेश्वर बसुमतारी बिथांखौ नेहाथारि लानानै गोबां आरो सोद्रोमा सायख'ना लानानै बे आफादखौ जागायजेननायमोन आरो फैयै फैयै दिनै बेयो 50 बोसोर बे सोलिगासिनो दङ। जोंफोर जागायजेननायाव जोंफोर खुंनो हायासै नाथाय जोंफोर जोबथा जा क्लजिं सेरेमनि बेखौ गाजा गोमजायै जोंफोर खुंनो लादों आरो बेयावहा गोबां जोंफोर हाबाफारि लादों जेरै जों सनितपुर जिल्लानिफ्राय गांब्रै बिजाबखौ जोंफोर जिल्ला निथिनिफ्रायनो बेखेवनो सानदों। बे जोंफोर खुगा लाइसि जा सनितपुरि मेगाजिन बेखौथ' जोंफोर बोसोरफ्रोमबो बेबायदिनो जोंफोर बेखौ फोसावो आरो बेजों लोगोसे खन्थाइ बिजाब जोंफोर जेसेबां खन्थाइ जुथुमावहा जोंफोर बादायलायनाय जादों बे खन्थाइफोरखौ लानानै मोनसे खन्थाइ बिजाब आरो लोगोसेनो सनितपुर जिल्लानि सेकेन्ड एडिसन जे हिस्ट्रि बुक जारिमिन बिजाब बेखौ जोंफोर सुजुनो लादों आरो लोगोसेनो बानजाय आफादजों लोगोसे जोंफोर जा बिसम्बि स्मृति ग्रन्थ बेखौ एसे इंराजि बर' आरो असमिया रावावहा एसे गेदेर भलिउमावहा बेखौ जोंफोर फोसावनो लागै जोबोद थांखि लानाय जादों। मा मुङै लादों बे बिसम्बिखौ? बिसम्बिखौ बे बान राजानि रेगा मुङै लादों। बान राजानि सेरेगा। सनितपुर जिल्ला बर' साहित्य सभाया एबा बर' थुनलाइ आफादा सनाथि मायथाइ फोरबो मोनफैबाय माने 50 बोसोर बारग'लांबाय। बे 50 बोसोराव जोंनि बे सनितपुर जिल्लायाव बर' थुनलाइया गोसारबाय होननानै बुंजायो। जौगाबायबो एसे एनैब्लाबो खिन्थु जेसेबां जौगानांगौमोन बेसेबां जौगानो हायाखै। गोबां जौगानायनि खामानि मावनांगौ बेवहाय दंबावो। आं एसेखौनो बुंबाय बिनि फिननाय।